गावनि लिडारालायनो गावसोरनि मानसिफोरजों सावरायनोनो गोरोन्थियाथ' जामारबाय खहाया जामारसिगोन बिटिसिनि 40टा सिटखौ 60टा सिट बानायनानै बिसोरनोबो हगारनांसिगोन गसाइगाव सिट बिजनेस सिट एमएलए सिटफोरखौ हगारनांसिगोन बिनि थाखायनो खुगायाव सिलाइ गुलि अरनानै सोमावसारदोंमोन नामा बिनि थाखायनो राजा लामायाव ओंखारदोंमोन नामा बिनि थाखायनो रोजा रोजा बर' फिसाया जिउ गारनांबाय नामा जोंनियाव सोंलु फैदों दिनै जों कुनु कमप्रमाइज खालामनो हाया जोंनि मोनथायखौ जोङो रावजोंबो कमप्रमाइज खालामनो हाया खोनाबाय रायजो नोंथांमोन जोबोद माने बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदोंमोन मोनसे समाव दानिया जोंना राजु नार्जारि बिथाङा बेनि माने अपोजिटसो बुंलाय बेलेग खोथाखौहाय बिथाङा बहानिफ्राय माने थुग्राब माने इनोभेटिभ आरो क्रिएटिभ आइडियासफोरखौ लाबोयो कन्टेन्ट लाबोनानैहाय मिडियायावहाय बिबुंथि लाखियो आहा बेनि फारसे बुंनो गोनां गैला नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ बिथाङा मा बुंनायमोन आरो ओमफ्राय दसे सावरायलांबावनोसै जोंनि बिटिआरआव 60टा समस्ति जानाया फाइनाल स्टेजाव फैबाय फाइनाल स्टेजाव जोंनि चिफ मिनिस्टार सारनि टेबोलाव बियो दङ आरो बिथाङा बियो थाबैनो जानो थांगासिनो दङ आरो बियो जोंनि मानगोनां प्रमोद बर' सारनि दैदेननायाव इउजि ब्रह्म सारनि दैदेननायाव गबिन्द बसुमतारी सारनि दैदेननायाव रोनगोरा सारनि दैदेननायाव बे जिनिसा मोगथां महर जानो थांगासिनो दं बेखौ मिथिनानै बिथाङा दिनै 60टा समस्तिनि हेंथायै गसंलायबाय आं मिथिया बिथाङा बर' हारिजों मा सुथुर दङ जे दिनै बिथाङा बर' हारिनि एजेन्डा आरो बर' हारिनि इन्टारेस्टनि हेंथायै बिथाङा गसंगासिनो दं बेनि फिननायखौ बिथाङा मोनगोन बर' रायजो राजाया बिथाङा बर' हारिनि हेंथायै गसंनायनि फिननायखौ गोग्गोमै फैबाय थानाय बिसायख'थिफोराव बिथांनो होनो थांगासिनो दं राजु नार्जारि बिथांनि माखासे बिबुंथिनि फारसे बुंनायनि सिगां आंनि मोननैसो पइन्ट आङो नोंथांमोननि सेरावहाय लाखिनो सानदों बिटिआर एकर्डनि उनाव जोङो बयबो आसा खालामदोंमोन बा सानदोंमोन नङा होमबा रायजो नोंथांमोन दे जि जाबाय दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांजोंनो माने गोबाङानो सिन्था खालामदोंमोन जे बिथाङानो सरकारखौ दाखासिगोन आरो थिग बिदिनो दाबायबो नाथाय जिबायदि एक्सपेक्टेसन दंमोन जे सुक्तिया थारैनो जोबोद मोजां जागोन होननानै बयबो आसा खालामदोंमोन सानाखैमोन जे बे मोनसे रिजनसिमल' फैनानै नांथाबफैगोन बयबो सानदोंमोन बा अट'नियन टेरिटरि बा माबा मोनसे बिदि मोनगोन होननानै आसा खालामदोंमोन नाथाय फैयै फैनानै गोरोबथाया जामारबाय ओमफ्राय जेब्ला गोरोबथानि एमअएसफोरा ओंखारबोयो पाब्लिकलि होमबाना नुबाय मा बेवहायथ' माने दिनै गिनि एक्सप्लेनेसन होनांगौ दंबावो होननानै सानाखै बयबो दिनैनि समाव रोखा मोनफा टन्न पेजफोरखौहाय बोलानानै नायजोबखाबाय बेवहाय मा दङ काकि एडमिनिस्ट्रेसन जिमान दङ पावार बेफोरथ' गासिबो बिटिसिनि बायदिसो आरो दा बर्तमान अफिसियेलि बिटिसि बायदिनो सोलिगासिनो दं गासिबो नेमखान्थिफोरा नाथाय मोनसे गोरोबथा जाखांनायनि उनाव दिनै मानगोनां प्रमद बर' सासे जे बर' रायजो राजाफोरनि माने सानदोंमोन गोबाङानो बुङोमोन बै समाव बुंदोंमोनबो जे बड'फा इयुनि उनावहाय दिनैसो सासे माने गोख्रों सासे दैदेनगिरि जोंनि सेरावहाय नुजाफैदों होननानै थारैनो जोंबो सिन्था खालामबाय बेनिफ्राय बिथांजों लोगोसे जों बयबो हेफाजाबबो होफाबाय सोमावसारनायाव फिन खनसे आलादा रायजो मोनमारगोन नामा होननानै नाथाय सानाखैमोन जे बिथाङा थारैनो बेफोरबायदि माने जाया होननानै निजे जालांगोन आरो मावा होननानै दिनै बिथाङा बेबायदि उल्था मावलांगोन आनएक्सपेक्टेड माने मोनसे जोबोद आनएक्सपेक्टेड माने मोनसे सिन जानानै फैबाय दिनै बिथाङा सोंखारि जाथावथाव नङामोन दिनै बिथाङा जिबायदि माने 2010 सननिफ्राय लानानै आबसुखौ सामलायबोदोंमोन दैदेनबोदोंमोन नाथाय रायजो राजाफोरनि गोसोआव थारैनो बे मोनसे बिराद गिदिर मोनसे आघात लाबोदों आरो सेन्टिमेन्टजों गेलेनाय बायदि जादों बियो थारैनो गोबां दङ गामि ओनसोलनि गोबां जोंनि बर' रायजोफोर जायफोरा थारैनो दिनैसिम जोबोद खस्थ'जों दङ बिथांमोना जोबोद खस्थ'यै सोलियो आरो बुंनांगोन जोङो थारैनो दासिमहालागै जोंनि थासारिफोराहाय बेबायदि नङा जेसेबां जोङो सानदोंमोन दिनै फैनानै 20 बोसोर जानोसै जाबायानो नाथाय पलिटिक्सआव हाबखांनानै मानो दैदेनगिरिफोरा गावनि जि होनलांनाय खोथा बाथ्राखौनो बावलाङो दिनैनि समाव इलेक्शननि बिसायख'थिनिल' सिन्था खालामनानै माखासे नंखाय मेनिफेस्ट' बानायनो थाखायल' दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव नंखाय बांखाय कमेन्ट्स बुङो स' नैबेफोरनि फारसे जोङो जेब्ला क्लियारिफिकेसन होयो
माखासे सुबुंफोर दङ जायफोरा थारमाने जोंनिसो फारसे माने वान साइडेड जानानै खोथा बुंदों वान साइडेड सापर्ट खालामदों होननानै बुङो नाथाय जोङो दिनै पपुलारिटी बेसखौ नायोब्ला दिनै मोनसे समाव UPPLनि बर्तमान दानि दैदेनगिरिफोरा मोनसे समाव सोरबा एबसुआव दंमोन सोरबा एक्स-एनडि बिनि सोद्रोमाफोर सोरबा बायदिसिना अनेक बिदिनो नाथाय बिथांमोना बुंदोंमोन जे बिटिआर गोरोबथानि उनाव थारैनो दिनै हाग्रामा महिलारि सारा सरकाराव गैला बिथाङा जोख्लाय जासिगोन रायजो राजाफोरजों जोगार जासिगोन होननानै गोबां खोथा बुंदोंमोन बिथाबो मोननाय नङा बिथाङा दिनैनि समावहाय गसंनानै थानो होननानै बुंदोंमोन बाट दा बर्तमान जितु पलिटिकल सिनारिय रायजो राजाफोरनि जितु अनसायनाय अननायखौ नायोब्ला आं बुङा होननानै सानब्लाबो माने बुंनो बाध्य मानोना सिनारियानो ओरैबायदि जाना फैदों नोंथांमोनाबो जुदि भिडिअखौ नायगासिनो दंबा नोंथांमोना दा खाथि खाला जुदि अबावबा गाबोन सानफोरावहाय सोंनानै नायोब्ला सोरनावबा सोंलु सोंथि खालामोबा फंसेब्लाबो बिपिएफनि बाथ्राखौ रायखांगोन थारैनो फैमारसिगोन नामा मानि थाखाय दिनै रायजो राजाफोरा बिपिएफआव थांफिनदों जिहेतु पाब्लिक जायफोर जइन जादों बा सोरबा दैदेनगिरिफोरा जइन जादों बिथांमोना बुंगोन दिनैनि समाव मानि थाखाय जइन जादों स' नै बेफोरखौ नोजोर होनानै नायोब्ला उइदाउट पावार दिनै खुंथाय गोहोआवबो गैया सरकार थानायबा आलादा खोथा जागौमोन सरकाराव दङ जिहेतु खामानि दामानिनि सुबिदाबो मोननो हानाय बा एसे एनै रां गरनैसोबो मोननो हानाय बा माबा माबि जोङो ओरै थोरै बिनानै मोनबोनो हानाय होननानैहाय जइन जाहैनो हादोंमोन जइन जाहैदोंमोन होननानै बुंनो हानायमोन बाट टुडे कमप्लिटलि मोनसे अपोजिट जादों सरकारानो बायाखै दासिमबो सरकार सोलिगासिनो दङ आरो बोसोरनैयानो दंबावो नाथाय जाजेननायनिफ्रायनो दावराव दावसियानो दासिमबो जोबा 3 बोसोरानो दासिमबो ओरैबायदि गुलाय गुजाय थासारि सिचुएसना सरकार बायहां जायो जाफिनो बायहां जायो जाफिनो गावजों गाव नांलाय खमलाय सोरबा दोलो नागारनाय बबेबा जइन जाहैनाय सोरबा बबेबा थांनाय बेफोरबायदि सिचुएसन स' 5 बोसोरानो बिथांमोननि थाखाय जोबोद जारला जाबाय सुक्ति खालामनानैहाय सुक्ति खालामैनि सिगां बिथाङा गोबां खोथा बुंदोंमोन नङा होमबा स' नै बेफोरो दिनै बिथांनिनो माने बे मोनसे जाहोन जानानै फैबाय बिथाङा सोंखारि जानो गोनां जानाय बायदि जाना फैदों जिहेतु गोबां प्रमिसेस होदोंमोन रायजो राजा सादारन रायजो राजा जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा जोंनि बर'फोरनि आखल आखुखौनो बुङोब्ला समाव जों जोबोद अनसुलाबो आरो समाव रागा जोंनांगौबा जोबोद अख्राबो नोंथाङा जेब्ला मोजाङै बुजायगोन बुजिगोनबो नाथाय बुजायनायनि गेजेरजोंनो गुलाय गुजाय माखासे खोथा बुङोब्ला बिथाङा बुजिनो हानाय नङा रागा जोंगोन थ' थिग बिदिनो दिनै जादों नोंथाङा गोबां खोथा गोबां रादाय होबोदोंमोन आरो दिनै बेनि उल्था खामानि मावनायखौ दिनै नोंथाङानो मावनानै दिन्थिगासिनो दं माने मा होनो बेखौ ग्रेडिनेस लुबा बारायोब्ला थारैनो नै बेफोरबायदि माने दिनै मोनसे जालांबाय फंनैसो थगायनानै सिरि थाद'लायबाय गाबोन आरो मोननैसो थगायनांगौ जालायबाय थिग बेबायदिनो माने बांलांबाय थायो दिनै नोंथांमोना फाउन्डेसननिफ्रायनो आराम्भ खालामजेननायनिफ्रायनो फंसे थगायदावबाय फंनै थगायदावबाय फंथाम थगायदावबाय दिनै थगाय बोसोर दान खनथामा थांबाय नाथाय आरो सानबेसे थगायबावगोन स' नै बेफोर सिनारिखौ नायनानै आङो माखासे खोथाफोरखौ बुंदों जे दिनै बिथांमोननि दोलोआवहाय नेवसिनानै दोनजानाय दोलो होननानै बुंदोंमोन नोंथांमोना मानोथो जइन जाहैबाय थाखो मा मोननायनि जइन जाहैबाय थाखो स' नै बेफोरखौ नोजोर होयोब्ला बिथांमोना दिनैनि समाव सिंगोल हारसिंनो माने गसंथेनानै खोथा होदों रायजो राजाफोरनि सिगाङाव जे बिथांमोना दिनैनि समाव हारिनि स्वार्थखौ लाखिनानै खामानि मावलांगोन होननानै बिथांमोना माखासे खोथा बुंदों आरो बेबायदि नुहरदोंबो मानोना स्टेटनि फारसे जोङो नोजोर हरोब्ला स्टेटनि गोबां दैदेनगिरिफोरा नैबे सासे बिथां हाग्रामा महिलारि होननाय बिथांमोना थारैनो मोनसे समाव गियोमोन साहस खालामामोन बिथांनि फारसे खोथा बुंनो स' नै बेफोरबायदि दैदेनगिरि दिनैनि समाव जोंनो नांगौ जानानै फैदों दिनै मोनसे समाव जोंनि बर्तमान दा CM हेमन्त बिश्व शर्मा सारा गावनो निजिनि खुगाजों बुंदोंमोन हारसानि बुंदोंमोन नाया मानो माबायदि साहस आंखौ BTCआव हाबनो होआ होननाय खोथाफोरखौ रायजो राजा नोंथांमोना थारैनो गोसोआव दङ आरो आंनि भिडिअ'बो दङ आं होना दोनदोंमोन बेफोरबायदि माने मोनसे गावनि मोनसे पजिशनखौ गोख्रों खालामनानै लाखिनो हानांगोन अब्लासो नोङो रायजो राजाफोरखौहाय थिग बेबायदिनो साहस होनो हागोन दिनै नोंथाङानो दुरबल जानानै थायोब्ला नोंथांनि आसायाव जों दिनै बोरै सिकिउर फिल खालामगोन
नोंथाङा दिनै बेलेन्सखौनो खालामनो हायाखै खोथाफोरखौहाय रायजो राजा जोंनि हारिनि फारसे खालामनो हायाखै गुबुनजोंबो आरो माबोरैहायथो मोनसे ट्रास्टखौ बिल्ड खालामगोन आच्छा जियानो हक राजु नार्जारी मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा बुंदों 60टा समष्टि जासिगोनमोन नाथाय बे खोथानि फारसेबो मोनसे खोथा आं नैबे क्लिप्सखौ नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन मानगोनां प्रमद बर' सारा माइकआवहाय बुंदोंमोन दे रायजो राजाफोरनि सिगाङाव रोखा रोखा फोरमान दङ बयनिबो मबाइल बे खेबजादोंमोन आरो बे दिनै इउटुबावबो दङ एभेलेबल नोंथांमोना सार्च खालामबा बिनि अरिजिन फुटेजफोरखौ मोनगोन स' बिथाङा बुंदोंमोन जे 60टा समष्टिखौ दिनै भुलावनो बोरैबा खालामबाय बा जासिगोन जानानैहाय दिनै बेवहाय गुबुन हारिनि माने माखासे आनरिजार्भ सिट्सफोरा दिनै थागोन स' बे थारैनो मोजां जाखोना गाज्रि जाखो होननानै बिथाङा बुंदोंमोन स' मोनसे समाव बिथांमोनानो निजेनो सोंखारियो दिनै सरकाराव फैनानै गावसोरनि समावहाय नैबे 60टा जितु समष्टि बारायनाय जासिगोन होनना बुंदों थांनाय बावैसो जों नुबाय 15टा एमएलए समष्टि जाबाय नाथाय बेवहाय रिजार्भेशना जोंनि थाखाय मोनबेसे दं साननो गोनां बाथ्रा नैबेसो समष्टि बारायनायजोंल' जोङो गोग्गानांगौनि बाथ्रा गैया खिन्थु समष्टि बारायनानै दे जोंनि थाखाय रिजार्भेशना मोनबेसे दङ बेवहाय फैबाय थानाय समफोराव जोंनि एसटिफोरा जोंनि ट्राइबेल्सफोराहाय सरकार खुंनायनि गोहो थाहैगोन ना थाहैया ना बे स्टेटनि फारसे माखासे हरजन्त्रबो जानो हानाय होननानै बेफोरखौ सिन्था खालामनो गोनां हयथ' किसुमान खोथाखौ माने राजुआ बुंजाया बिनि थाखायनो हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदों जे कुनु पयटे माने 60टा समष्टिया जानाय नङा बिथाङा 10 बार खुलुमगोन होननानैबो बुंदों गोबां जाहोन दङ जेरै बिथाङा मानगोनां सीएम प्रमद बर' सारा नोंथाङा जेरै बै समाव रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदोंमोन बर' रावजोंहाय दिनै फिन बे खोथाखौ दिनै बिनि अपोजिट हाग्रामा महिलारि सारा गुबुन रावजोंहाय बुंदों स' बे सोंथिया फैदों जे 60टा समष्टि जायोब्ला बेवहाय रिजार्भेशना मोनबेसे थागोन बे मा लाब जागोन ना जाया जोंनि फारसे बेखौसो जों दिनैनि समावहाय सिन्था खालामनो गोनां दिनै मोनसे बिटिआर एकर्ड मोनसे जोंनि गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनावबो गोबाव सम आन्दलन खालामखांनानै नोंथाङा दिनै बेफोरबायदि सुक्तिनि दाराय जुदि थारैनो जोबोद मोजां मोनब्ला मानोथो 40टायावहाय 30टा रिजार्भेशनाव आउट अफ 30 रिजार्भेशन 12 जनल' मानो देरहानो हाखो बेबो मोनसे बिराद गिदिर साननो गोनां बाथ्रा आरो नैबेजों फोरमान जायो जे दिनै 17 इक्वल्स टु 12 माब्लाबाबो जाया बेवहाय डिफारेन्सेसखौ नायदो भट पार्सेन्टेजआ सोरनाव बांसिन थांनायमोन अब्ला दिनै नोंथांमोना बुङो दिनै रायजो राजाफोरा हाग्रामा महिलारि साजों गैथारलानो होनना बुङो स' आं नैबेफोरखौसो एज आ होल केलकुलेसन खालामनानै खोथाफोरखौ बुंबाय थादों जे जुदि बिथांखौहाय सैथारलाबा रायजो राजाफोरा बिटिसि हालामनि रायजो राजाफोरा अब्ला मानो दिनै बिथांजोंहाय मेक्सिमाम मेजरिटिफोरा मानो भट होआ एबसलिउट मेजरिटि मोननो सरकार दानो 3 ना 4 नांसिगौमोन जागौमोनबो बियो माखासे इन्डिपेन्डेन्ट आरोफोरखौ लानानै नाथाय गेजेरावनो नोंथाङा ओरैबायदि माने गावजों गावबो गोरोबलायनो हायोमोन खिन्थु नोंथांमोना सम जानायाव जेब्ला खैफोदा फैयो अब्ला जोङो जेब्लायबो गेदेरनिखौ खोनासंग्रोनांगौ होननाय बुंनाय जों न'खर जों बयबो नैबे गियानखौ मोनो खर' गंग्लायनानै दान्दिसे सम फिसा जाथ'नानैब्लाबो नोंथांमोना दिनै सावरायलायनांगौमोन गेदेरा मानियासै उन्दैयाथ' खमसे खम मानिनो हायोमोन दे जि जाबाय दे होननानै माबा मोनसे शेयारिं खालामलायनानै दिनै निजेनो जुदि सरकारखौ खुंनाय मोनबा जोंनि हारिनि फारसे मोजां मोनसे माने पजिटिभ पइन्ट जागौना जायामोन बियो जोंहा मुलाम्फा जागौना जायामोन दिनै सोरजोंबा दिनै नोंथांमोना मोनथाम दोलो कलिएशन गभर्नमेन्ट खालामबाय सोर बबेनो सोरखौहाय सोर साबैसेनो मा रानगोन बोरैहाय इक्वालिटि लाबोगोन नैबेनो माबा हरोबा बिथांमोना मोनसा जालायगोन सासेनो हरोबा सासेया मोनसा जालायगोन आरो फारसेथिंहाय दिनै स्टेटआवबो बिजेपि सेन्ट्रेलावबो बिजेपि नोंथांमोना दिनैसो जाखांफुनाय मोनसे फिसा इउपिपिएल दोलो रिजनेल दोलो बोरैहाय नोंथांमोननि जे मेजर दाबिफोर नोंथांमोननि जे डिमान्ड्सफोर बेफोरो बोरैहाय फुलफिल जागोन बेफोरजोंहाय रायजो राजाफोरा दिनैनि समाव बेखायनो माने आसा खालामाखै जे नैबे सरकारा मोजां मावनो हागोन होननानै नो डाउट नाजानाया बयबो नाजाखायो मोजां मावनो नाजायो नाथाय बेनि गेजेरावनो माखासे नोंथांमोननि प्लान एन्ड पलिसिसफोरा एसे माने इमेच्युर माने बहाबा माबा मोनसे लेक जादों बेनि थाखायनो बेफोरबायदि बेले बेजे थासारिफोरखौ दिनै नुनो मोन्दों बर' हारिनि फारसे हेंथा सोर खालामदों सोर खालामाखै नैबेखौहाय जोङो हारसिङैनो बिजिरनो हाया बेखौ रायजो राजाफोरासो फोरमान होगोन
फैबाय थानाय बिसायख'थिखौनो होनदों जेला फैबाय थानाय बिसायख'थिजोंनो रायजो राजाफोरा बिनि फोरमानखौ होलांगोन सोर मोजां सोर गाज्रि जों दा बेखौ सिदायैनो सोरखौबा नाम थांखिनानै बुंनो हागोन होननानै जोंनि साननायाबो भुल जागोन बेनिखायनो जों समखौ नेबावनांगोन समखौ नेनानै जों नुलांगोन जे रायजो राजाफोराहाय थारैनो सोरखौ दिनै लुबैदों आरो सोरखौ अनसायदों स' बिदिब्ला रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आ नैबेसेनोसै आरो लोगो मोनसिगोन नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय आरो गुड नाइट